लोगोफोर नै दिनै खुसिया संनिसै आरामसे लायनानै गोदाबाय। सामब्राम गोजा हाना लाबाय, ओमफ्राय सामब्राम गुफुर, बानलु हाइजें देबाय। बेयो जाबाय भेदैलथा, जों खिफि बेन्दों बुङो, ग्रेन्ड खालामनानै लाबाय। आलु दरनैसो हानानै लाबाय लोगोफोर। दिनै बेजोंनो संगोन आरोना। साराय जानबाय, थावाबो दुंबाय। दायो खुसियाखौ होबाय नै हालदै, बेनिफ्राय संख्रै होनानै एसे एवदब एवदा खालामनोसै। बांद्राय गोबाव एवोब्लाबो खुसियाया मा जायो, मोना, गोरा देलेद देलेद जायो। बेनि थाखाय माने खुसियानि थैखौल' एसे रानहोनाय बायदियै आरामसे एवबाय आरो आं नै एवनानै थिखांनानै दोनबाय। दायो जिरा एसे गारनानै होबाय। बेनि उनाव लोगोफोर दायो हानानै लानाय आं सामब्रामखौ होबाय। सामब्राम गोजाखौ होनानै आरामसे खामफ्राम खामफ्राम एवनानै लाखाबाय। ओमफ्राय नै देनानै लानाय सामब्राम गुफुर ओमफ्राय मा बुङो ओइया हाइजें बानलु बेफोरखौबो होनानै आरामसे एवबाय आरो। एवनानै आलुखौ एसे मोजां जारोम एवनानै लानोसै। बरियानो एवनानै बेयाव संख्रै बेनिफ्राय हालदै होनानै एवखानोसै, नङाबाथ' आलुआ फुगाव जायोना लोगोफोर। बेनि थाखाय एवनायावनो आरामसे होनानै एवबाय आरो आंना एसे माने मा बुङो खोबहाबना होनोसै आरो आङो आलुखौ एसे रबथोसै। दायो नायलायनोसै नै, वाव जा आराम रबखाबायहाय, बिराद मोजांनो रबखाबाय आरो। दा लोगोफोर नायदो, खुसियाजों आलु एसे भेदैलथा होनानै। ओमफ्राय दायो नै देनानै ग्रेन्ड खालामनानै लानाय भेदैलथा बा खिफि बेन्दोंनि माबाखौ होबाय आरो आङो रोसिखौ एसे दै होबावनोसै, मानोना आं दिनै एसे लाव लाव जागोन, बेखौनो ओंख्रि दालि बानाया लोगोफोर, दिनै माने बेजोंनो जागोनखाय एसे लाव लाव बानायबाय। जा मोजां गुदुखाबाय, नायदो एकदम ग्लब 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 गुदुखादोहाय। ओमफ्राय दायो खुसियाखौ होखाबाय आरो, मोजां मोनथोसै। खुसियाजों आलुजों ग्रोबनो समान रुइथोसै होननानै होखाबाय आङो। एकदम दिनै माने खुसियानि झुल, खिफि बेन्दोंनि झुलजों जाथारनोसै। देखो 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 लोगोफोर नायदो, आयु जा ग्लब ग्लब माने गुदुनायजों नै मोनबायानो, एसे रबहोबावगोन आरोना। ओमफ्राय नायदो उखैनाया उदैयाव जा एन्जर खारखावबाय, माने उखैनाया मोदोमनायजोंनो लुगैनानै एसे बांद्राय उखैसिनबाय आरोना लोगोफोर। आयु दिनै बिराद गोथाव जाखानोसै। इसे मोजां गुदुखाबाय, देखो जाबाय दै लोगोफोर। फाइनेलि एसे एकदम झुल जागोन नालाय झुल दोनदों, जा मोजां जाखादो। केमेरायाव बारा मोजां माने कालारबो फैयाखै दै, खिन्थु बिराद मोजां जाखादो आरो। जि टेस्ट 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 जागोन। थ' फाइनेलि लोगोफोर मोनबाय आंना, नायदो। ओमफ्राय बाथोन बुथुन देनानै लाबाय एसे, मा बुङो भात केरेला, ओमफ्राय आलुखौनो आरोबाव फ्राय बानायनानै लाखाबाय। थ' जानोसै लोगोफोर, फाइनेलि मोनबाय। Thank you लोगोफोर।